नैबे स्टुडेन्टखौ मास्टारानो जिनाहारि खालामदों लोगोफोर जोबोद लाजिनांथाव दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांग्रो जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन सासे मास्टारानो गावनि फिसाजो सोमोन्दोखौ बोरै बेफोरबायदि जुनाद आखुनि बावलि जादों आङो उनुरुदै मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो मा हिसाबनिलै बिलाय कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मा मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफोरालाय दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ सासे मास्टारा गावनि स्टुडेन्टजों देहायारि सोमोन्दो बेफोरबायदिनो हमनानै मोनदों नंगौ ओरैबायदि लासिसिं सासे मास्टारा मा जायो बिफा हिसाबै जायो नंगौना नङा लोगोफोर सासे स्टुडेन्टखौ फोरोंनो गारनानै बियो गावनि स्टुडेन्ट गावनि फिसाजो बेफोरखौनो माने गाज्रि नोजोरजों नायनाय बा माबा मोनसे गाज्रि खामानि खालामनाय जोबोद लाजिनांथाव आरोना बेफोरबायदि मास्टारा जुनादसो ना बिसोरो टिचार जायो ना बिसोरो बिनि फोरोंगिरि ना सोरखौबा फोरोंनाय बिफा जायो बेफोरबायदि साननो नाङा जाय मानसिया गावनि स्टुडेन्टखौनो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावो बे मानसिया एकदम 100% जुनारसो साननानै नाय नोङो स्टुडेन्टखौ फोरोंनो गारनानै नोंनि माइन्डआव नोङो बेफोरबायदि सैमा अमाफोरबायदि आखुनि खामानि देखायनाया जोबोद लाजिनांथाव बेफोरबायदि मास्टारखौ ना ओरैबायदि मानजा होनांगौ ओरैबायदि खिक्षा होनांगौ जिब्बानावबो बागरिबायदि मानजा होनांगौ दै आं बुंखायो आं बेलेगखौबा बारा रागा जोङा खिन्थु आं बे मास्टारखौ रागा जोंदों मानो होनबा मास्टारा सासे गथ'फोरनि शिक्षक टिचार बिफा बैफोरबायदि सोमोन्दो जायो आरोना बेनिखायनो सोरबा मानसिया जुनाद बायदि आखु मावनाय खामानि खेबसेयावबो नङा नों खेबसेखौबा नों निमाहा होनाय नाथाय खननै खनथाम खालामो सोरबा सोरबा आंथ' ओरैबायदि रागा जोङो माने बेफोरो जुनादनि लिस्टआवसो फैयो खोमा होननानै दै नोंथांमोना साननानै नाय आरो भिडिअ क्लिपाव नुखादों दा नायग्रोनानै ला बे मास्टारा सोरमोन हारसामोन दै मास्टारा हारसामोन ओमफ्राय बियो हमना मोनबाय बेफोरबायदि बुजाबाय माबाबाय रायजो राजाफोरा बुबाय बुखागोन बेखौ मानो बुवा जानो सासे फिसाजो सोमोन्दोखौ बियो उन्दै गथ' क्लास 9 फरायनाय गथ'खौ बियो बेफोरबायदि सासे 56 57 इयार्सनि सासे मास्टार जानानै एजनि मास्टार जानानै बेफोरबायदि जुनाद बायदि हाबा मावबालाय बुजाखागोनानोखा मोजां खामानि मावबा सोरबा बुगोन नामा मोजां खामानि मावोथ' सोरबा बुवा रावबो बुवा नोंखौ मास्टार मानसिखौ गासैबो नों फिसाल' नङा स्टुडेन्ट मानसियाल' नङा सोरबा गेदेर मानसिफ्राबो बोराय मानसिफोराबो आखाइ खबजोबनानै खुलुमो आंनि फिसाजोआ ओरैबायदि नोंनि थाखायनो मोजां जादों नोंनि थाखायनो गोरों जादों होननानै अब्ला मास्टार मानसिया बेफोरबायदि मान सनमान मोननानै मानो गावनि लाइफखौ डाउनाव खोलैनानै लायो नोंथांमोना नायनानै नाय दा बुंबाथ' गोबां बाथ्रा दोङो नोंथांमोनाबो कमेन्टआव बुङो दै लोगोफोर बेफोरबायदि मास्टारखौ नोंथांमोना मा बुंनो सानो दे भिडिअखौ नायग्रोना लालाय लोगोफोर मोननैसो क्लिपखौ आं होलांनोसै ओमफ्राय मोननै आपडेट दे लोगोफोर आं मोननै आपडेट लाना फैदों सासे आबै बा जोंनि बर' हारिनियानो दै सासे आबै आरो बर' क'क्राझारनिफ्राय फैदों बे भिडिअआ क'क्राझारनिफ्राय जों नुनो मोन्दों अरुण'दयखौ मोनाखैनो दै सोरबा ओरैबायदि रायदों आंनाव अरुण'दय मोनाखै सिगांनिफ्राय अरुण'दय हाबखाबाय थायो दासिम 9,000 अरुण'दया जोंनि बेंक एकाउन्टआव मानो फैयाखै बैफोरबायदि गोबां अब्लालाय आं सान्दों सिगां जुदि अरुण'दयखौ 1200 करि अरुण'दय मोनो खोमा दै हिन्जावफोरा 1200 नंगौ ना नङामोन कमेन्ट खालामना फोरमायहर जों मोना नालाय बेनिखायनो मिन्थिया ओमफ्रायो बै अरुण'दया 1200 करि हाबबाय थायोमोनब्ला बे खेबाव 9,000 मानो हाबासै बैफोरबायदि गोबां दावराव निउसनि गेजेरजों दुखुखौ मोनगोन गासिबो जुदि अरुण'दयखौ मोनबाय दोङोब्ला बेखिनि मानसिया बे अरुण'दय 9,000खौ मानो मोनासै बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा एक्सुवेलि माने सोरनाबा फासिनाबो थायो बेंकफोराव ना SBI जानांगौ बेंकआ अब्लाना एसे मोजां फास्ट हाबो आरोना सोरबाफोर फैसा हरदोंब्लाबो बा सोरनिबा सरकारनि थाखा फैदोंबाबो एकदम फास्ट हाबखायो बेनिखायनो SBIबो जानांगौ एकाउन्टसा दा बेफोरबायदि खोथा गैया दा सोरबा सोआलासिनोबो थायो नंगौना नङा लोगोफोर आंहा बेफोरखौ बुंनांगौ खोथा गैया दा नोंथांमोना नायग्रोना ला आबैया सासे दुखु गाबै भिडिअ बानायदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दै दे नायग्रोना ला ओमफ्राय बे मास्टारनिसिम नोंथांमोना एसे कमेन्ट फोरमायहर स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा
आरो तामुलपुर नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरलायदो गुसुलाय लोगोफोर बोथोरा ना अखा हागासिनो जोंना नोंसिनिथिं हादों हायाखै फोरमायहरदो अखाया मैयानिफ्रायनो लागातार हागासिनो थान्दाखायसो सुइटार गानना भिडिअ बानायदों आं लोगोफोर एसे थान्दा जादों बैसागो बोथोरनि गरम गोलैसिगोन अखा गाबानो थान्दायाथ' नै मैयानिफ्रायनो जागासिनो दे नायग्रोना ला लोगोफोर दा बावलि जादों आङो उनुरुदै मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो मा हिसाबनिलै बिलाय होद कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मा औ मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानोथो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफ्रालाय होद दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ एमएलए दारायनो हायदि मन्त्रिफ्रा साला सोर मन्त्रि बियो सोर एमएलए जानो हायो हाय थिगसे दख'ना बुजासे नांथारगोन दे आं एबारावबा गारथारा आङो मानि फाव बेलाय होनोबा होनो गासैनोबो होनांगौ होआबा होस्रानाङा रावनोबो मा बेलाय मोनाबालाय जोंफोर फैसा मोनाबालाय मानो मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो मानो होआ होनांगौ बेफोर फैसानो होआब्ला मानोथो एमएलए जादों नोंसोरलाय होद होआबा होदावनोनो नाङामोन सिगाङावनो फार्स्टआवनो होनामोन जोंनो मानो होनांगौ होद हायालै आं बावलि जाबायलै आङो मावना जानोबो हालालाय रे बुरैबाय बान्दि मानसि मा खालामबावनो माइरं बिना जागोन मन्त्रि नोंसोरनियाव एमएलए फोरनियाव हराबाथ' आरो मा खालामबोगोन ओरैबायसा राग जादों आङो बिराद हामा खोंगो जादोंलै आङो गाबगुलायनो ओंखारदों आङो हारसिंनो गाबगुलायनो दा इलेक्सना फैथोलाय एथ' गोदै खुरां बुं थारैनो जोबोद दुखुनांथाव आबैनि बाथ्रा बुंनाया बेस्रा गाबनो ओंखारलायदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय जाहाथे आबैया थाबैनो थार बिजिरनायखौ मोनो गोजोन्थों। मेरा नाम नमिता बसुमतारी मतलब हम लोग का पुराना था लेकिन आज हम लोग दिसंबर मास से नहीं मिल रहा है पैसा हम लोग का 9,000 रुपया भी घुसा नहीं है अकाउंट में क्यों ऐसे हो रहा है क्यों कर रहा है इसे हम लोग को बोला गया था मतलब तुम लोग मेंबर को पास दो कागज मेंबर को दिया लेकिन अभी तक हम लोग का पैसा नहीं घुसा नहीं हुआ और चेयरमैन का पास दिया था सब बोला चेयरमैन को दो चेयरमैन को दिया तब भी नहीं हुआ और एक आदमी घर का बगल का जो बोला हम डीसी ऑफिस में देगा तुम लोग पैसा लेके आओ दे रहे तो जमा कर दिया लेकिन हम लोग का नहीं हुआ वो लोग का हो गया लेकिन हम लोग डीसी ऑफिस इसलिए आया आज हम लोग को सोल्यूशन चाहिए क्यों नहीं हुआ है क्या वजह से नहीं हुआ हम लोग का जो हम लोग पुराना है हम लोग का घर चल हाँ पहले मिलता था हम लोग का पुराना है हम लोग तो हम लोग को क्यों ऐसे कर रहा है मतलब क्यों हो रहा है हमको ये सोल्यूशन चाहिए था लेकिन आज ऑफिसर भाग गया क्यों भाग गया पब्लिक के लिए सोल्यूशन देना था क्यों ऑफिस से भाग गया किस लिए भाग गया देना था तो सबको देना अच्छे से दे दो नहीं देना तो बंद करो बंद करो क्यों दे रहा है इसे किसी को दे रहा है किसी को नहीं दे रहा है हम लोग घर बारिश छोड़ के कितना आएंगे इसलिए रिक्वेस्ट कर रहे हो जो लोग काम कर रहे हैं ढंग से कीजिए अच्छे से कीजिए ऐसे काम मत कीजिए रिक्वेस्ट कर रही हूँ सब गरीब दुखी परिवार है कोई खेती करके खाता है काम कमला करके खाता है
है, हम लोग तो गरीब है? सब नौकरी होते तो हम लोग ये सब नहीं हम लोग को चाहिए था, है? हम लोग छोड़ देते हैं। आज हम लोग गरीब परिवार से बोल के हम लोग 2 पैसा हम लोग को जो दे रहा है सरकार, है? उसी से हम लोग गुजारा कर रहे हैं। तो क्यों बंद कर रहा है इसे? हम लोग का बाल बच्चे है। मामा से क्या अनुरोध करेंगे? मामा से ये रिक्वेस्ट कर रही हूँ, मामा आप देखिए और सुनिए, हम लोग का अरुणाचल जो पुराना था ये हम लोग का काट गया मतलब पैसा ही नहीं घुसा। आप लोग से विनती है मामा, आप देख रहे तो आप देख के सोल्यूशन दीजिए हम लोग को। सिर्फ मैं नहीं हूँ, इतना महिला लोग है, इतना परिवार चल रहा है अरुणाचल से, तो क्यों आप बंद किया?